हेलो लोगोफोर गोदान मोनसे भिडिअ गोसो गोरबोदों खुलुमनाय जासिहरनाय थाबाय लोगोसेनो दिनै गोदान मोनसे भाइरेल ओंखारलायदों आरोना दा ख्रिस्टान धर्मनि मोनसे भाइरेल जानाय तो बे भिडिअ आं जेबो बुंनो थाङा आरोना लोगोफोर मात्र भिडिअखौल' मा बुंदों मा बुङाखै निमाहा बिलायनाय जादों तो भिडिअखौ जोबजासिम नाय बियो एरियानि ख्रिस्टानफ्रा मा मावनानै थादों गोख्रैनो थाबैनो एक्सन लानांगौ बेखौ आरो थाबैनो भिडिअखौ दानहोनांगौ आरो निमाहा बिहोनांगौ थाबैनो न'आव थांनानै रायजो राजाफ्रा गामिनिबो गाज्रि लेथ्रा ड्रेस गाननो बियो ख्रिस्टियानाव बांसिन दं जेसेबांनाखि गाज्रि हाबा मावो ख्रिस्टियानाव बांसिन दङ आच्छा खोनाबायना लोगोफोर जेथ' गाज्रि ड्रेस गाननानै भिडिअ बानायनाय गाज्रि लेथ्रा भिडिअ बानायनाय भाइरेल जानाय माने ख्रिस्टियानावल' बांसिन दं जाहैबाय नैबे देरहासार इस्लारि ब्रादार बुंनाय बायदिब्ला अब्ला नैबे बिथांनि बुंनायखौ खोनासं ओमफ्राय बिनि उनावसो आं बुंगासिनो दं जों इउटुबारफोरनाव ख्रा रेकर्ड दंजोबो जेसेबां हिनजाव खारदों बांसिनै बांसिन ख्रिस्टियानफोरनाव दङ आरो मा होनबावदों जेसेबां हिनजाव खारदों फिसाय गारनानै खारदों बे ख्रिस्टानाव बांसिन दङनो आरे ख्रिस्टानाल' हिनजाव खारदों नामा हा ख्रिस्टानाल' फिसाय खारदों नामा हा दस्राया खाराखै नामा दस्रा धोरोमना खारा नामा हा भिडिअखौ बानायनोब्ला मोजां बानाय जाथिखौ लानानै एबा रिलिजनखौ लानानै धोरोमखौ लानानै मालाबाबो भिडिअ दा बानाय होनखादों आं डाइरेक्टनो रेकर्डखौ जुदि जोङो नट खालामना होनांगौब्ला जों होनो हायो बेसेबां रेकर्ड दाख्लैबो भिडिअ नुदों फट' आरो भिडिअआथ' जेब्लायबो भाइरेल जाबाय थाखायो नाखि ख्रिस्टान नाखि हिन्दु नाखि जोंनि बर' हारियानो जा दस्रा गुबुन हारियानो जा भाइरेल जानाया जाबाय थाखागोन आरो रेकर्ड नांलायनो रेकर्ड बिलाइनो सोर आरो नों रेकर्ड होनो सोर नों सासे सुप्रिम कर्टनि ल' ना बले जास्टिस नोंलाय रायजोनि गेजेराव नोंनिफ्राय जोङो माबा बिनो आरो नों होनो नों सोर गोसोब्ला किन्तु आङो बबेबा मोनसे रिलिजनखौ लाजि फोनांनो आंनि इच्छा गैया आरो मा होनदों बबेबा मोनसे रिलिजनखौ लाजि फोनांनो इच्छा गैया होनदों नामा नोङो जुदि नोङो सासे ख्रिस्टियाननि बिसाब्ला नोङो ख्रिस्टियाननि थै दङब्ला नोंनाव नोङो बे बाथ्राखौ बुंनाय नङामोन मिथिबाय देरहासार ब्रादार होनखादों आं डाइरेक्टनो नोंखौ मुर्ख होनखागोन आं दिनै नोंनिफ्राय बैसो उन्दैसिनब्लाबो आङो मुर्ख होनखागोन आं डाइरेक्टनो नोंखौ मिथिबाय सासे नोङो ख्रिस्टियान जानानै गावनि धोरोमखौ फाननो लाजिनाय मोनासै नोङो हा बिमा माहारिखौ फाहामनो लाजिनाय मोनाखसै नोंनि थाखाय गासैबो ख्रिस्टियानफ्रा बखि जानांगौ हा नोंनि थाखाय गासिबो ख्रिस्टियानफ्रा गाज्रि जाफाजोबनांगौ नोंसोरो मानि भिडिअ दावराव जादों जाया आं बेखौ बुंनो थाङा किन्तु धोरोमखौ लानानै बिदि भिडिअ बानायनो नाङामोन नोङो आरो भिडिअ थाबैनो दाननांगौ आरो रायजो राजाफोरनि गेजेराव गोख्रैनो निमाहा बिफैनांगौ नोङो नङाब्ला थाबैनो एक्सन लानाय जागोन नोंखौ होनखादों आं डाइरेक्टनो सिदा खोथा होनखायो आं नोंनिफ्राय बैसो उन्दैसिनब्लाबो डाइरेक्ट वार्निं होखादों आं नोंखौ सिदिनो नोंजों आंजों जेबो दुश्मन गैया किन्तु धोरोमखौ लाबोनानै गेजेराव खोथा बुंफैनायखौ आं एसेबो साबजानाय मोनाखै आरो रायजो राजाफ्राबो साबजानाय मोनाखै बिनिखायनो थाबैनो रायजोफोरनि गेजेराव निमाहा लाफैनांगौ नोङो निमाहा बिफैनांगौ भिडिअआव आरो भिडिअ थाबैनो डिलिट खालामना लानांगौ होनखादों आरो बियो एरियानि ख्रिस्टानफ्रा मा मावनानै थादों गोख्रैनो थाबैनो एक्सन लानांगौ बेखौ आरो थाबैनो भिडिअखौ दानहोनांगौ आरो निमाहा बिहोनांगौ थाबैनो न'आव थांनानै रायजो राजाफ्रा गामिनिबो नोंसोर खोनाखाबाय मा बुंदों मा बुङाखै जास्ट निमाहा बिनो होगासिनो दं भिडिअखौ डिलिट खालाम आरो गावजों गाव मानोथो नोंसोरो सुथारलायनो बुथारलायनो बायदि जायोब्रा गावबागाव धर्मआनो आरो मालायनि धर्मखौ लानानै नोंहालाय नोंनि धर्मआव नों मोजां थाबानोसो जाबाय ना मा बुंबावगोन आं लोगोफोर भिडिअ एसानसोमोन मोजां नुबा लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामनो दाउबा बिसिनाय शेयार खालामो